प्राइम 24 बड'लेण्ड बुब्लि लोगोसे आर'नाइ रादाब नोंथांमोननिसिम आंनिफ्राय जोबोद रोजा साबायखर थाबाय। फैगौ 27 अक्ट' बिसायख'थि जानानै फैगासिनो दङ। बे बिसायख'थिनि सोमोन्दै सिलापथार दख'रानि सिङाव थानाय खौसे बर' सुबुं आफादजों लोगोसे सिलापथार दख'रानि दुलाराय बर' फरायसा आफाद, स्टान्डार्ड NDFB, आइजो अनसाय आफाद, लोगोसे बर'नि रोंगौसा इन्टेलिजेन्ट बिथांमोनखौ लानानै जोङो जोंनि दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बर' गामियाव जोङो गिदिंनानै मोनबाय जे हाबनानै जोङो बुजिनानै मोनबाय फैबाय थागोन इलेक्शननि भट होनांगौआ रोखा जाबाय जे बर'फ्रा BJP भट होनायनि थांखिखौ लाबाय। मानो होनोब्ला जोंनि गामिनि बर' हारिफ्रा जोंनि जिथुनाखि मावनो गोनां खामानि BKWAC बेखौ मावफुंनायनि हेफाजाब होनायजों लोगोसे आरो बर'नि माखासे आफादफोरखौ हेफाजाब होनायजों लोगोसे दिनै बिथांमोना बुजिना मोनबाय जे जोङो BJPनो भट होनांगौ आरो बर'फोरनि आफादफोरा जि सानदों बे थांखिखौनो जोङो बर' हारि हिसाबै गामिनि रायजो राजा हिसाबै जोङो बेखौनो मानिना लागोन होननानै जोंखौ आसा होबाय। नाथाय जोङो बुंनो गोनां जादों माखासे जोंनि बर'फोरानो गावनि बेक्ति बा गावनि स्वार्थनि थाखाय सोरजोंबा हेफाजाब होफानाय बा सोरनोबा भट होनो होननाय थांखिफोरखौ जों खोनानो मोनदों। नाथाय रायजोफ्रा जोंनि बर' रायजोफ्रा सोंखारिनो गोनां जादों। दिनै जेराव रायजोफ्रानो दङ नाथाय साफा सानै माखासे दैदेनगिरि बिथांमोना माबा मोनसे मुलाम्फानि थाखाय गावनि बेक्तिनि थाखाय स्वार्थ लुबि जायखौ होनो बिथांमोना बर' हारिनि जेबो सिन्ता गैया। बै सिन्ता गैयै बिथांमोनानो बर' हारिखौ जौगाहोनायनि बिथांमोना थांखि गैया। बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा बर' हारि हिसाबै दालांनायनि थाखाय बिथांमोना साननाय गैया। बै सुबुंफोरानो दिनै बेरेखा बा दान्थे बिदान्थे जालायगासिनो दङ। नाथाय जोङो आन्चलिकनि मोनफ्रोमबो आफादनि आफादगिरि बा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना खावलायनो सानो जे सोरजोंबा गावनि मुलाम्फानि थाखाय सोरनोबा भट होनाया गोनांथि जानाय नङा आरो बेखौ होयोब्ला जोंनि बर' हारिखौनो आथिं सिङाव बा बर' हारिखौ मुगैनाय जागोन। दा जों आरो माखासे खोनानो मोनबावदों सोरबा बायदिया सोरनिबा दैदेननायखौ मोजां मोना बा सोरनिबा बुंथिनायखौ मोजां मोना। नाथाय बे नङा। बेफोरखौ जोङो गावजों गाव सानलायबाय थायोब्ला जोंनि बर' हारिया गोदोलांगोन। दा बेनिखायनो जों खावलायनो सानो जाहाथे जोंनि बर' हारियाव बा जोंनि आफादफोराव थानाय साफ्रोमबो बर'आनो बर' हिसाबै बर' बिमानिफ्राय जोनोम मोननाय हिसाबै जोङो बर' हारिनि खामानि मावलांनांगौ आरो बर' हारिखौ जों गेरेमसा हारि महरै जोङो दाफुंनायनि सिमांखौ जोङो अरायबो साफ्रोमबो बर'आनो जोङो मिजिं लानांगौ। दा आङो प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो बुंबावनो सानो फैगौ 27 अक्ट'आव जानो गोनां जिथुनाखि एसेमब्लि बे एसेमब्लियाव जोङो थोंजोङै बुंनो हायो जे जोंनि 114 नं जनाय समस्ति भुबन पेगु जिथुनाखि बिजाथि बिथाङा देरहागोन, बिपुल बर' देरहागोन आरो बेहाय बेले बेजे रावबो जेबो साननो बा माबा मोनसे साननांगौ जेबो गैया थाया। मानो होनब्ला जोङो सोदांना मोनजोब्बाय। जोंल' नङा जोंनि बर'नि अनगायैबो गुबुन हारियाबो माखासे BJPनि
दैदेननाय माखासे BJP सरकारनि सामलायनायखौ बयबो हारियानो मोजां मोनदों। बेनिखायनो फिन खनसेबाव आसामाव BJP सरकारानो सरकार दाबावगोन आरो जोंनि मावफुंनो गोनां BKWAC बर' वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मावनो गोनां हाबाफोरखौ BJP सरकारानो दाफुंना होगोन होननानै जोङो जोंनि आफादनिफ्राय जोङो बेखौ आसा खालामो आरो रायजो राजा आसा खालामो आरो जों बेखौ गमामायैनो दाफुंनाबो होगोन आरो जों मोनगोन होननानै जों आसा खालामनानै आं दिनै प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों। गिबियावनो आङो प्राइम 24 हेडलाइननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। आङो माने नैबे 2021 मायथाइनि 27 मार्चआव जानो गोनां जोंनि एसेम्बलि इलेक्सननि सोमोन्दै मोननैसो खेंफोरथि होनो सानदों। खेंफोरथिनि माबायानो जाहैबाय जोंखौ जोंनि NDFB माखासे जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ माने माखासे खोथा बानस'लाबायदों। बेनि थाखाय आं दिनै खेंफोरथि होनो रायजोफोरनि सिगाङाव ओंखारदों। जोङो दिनै NDFB हिसाबै गोदोनिफ्रायनो दिनै दावहा नाङै जोङो दिनै 34 years दावहा नांबाय जोंनि बर' जाथिनि मोन्थाइखौ लानानै, बर'नि उदांस्रिखौ लानानै। नाथाय दिनै उदांस्रि खालामनो हायाखैबाबो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जेनाखि बर'नि 3थि एकर्ड जालांबाय, बे एकर्डआव जालांनाय माखासे जोंनि बर'नि माने माखासे मोन्थाइफोर जेनाखि सुक्तियाव जालांनाय बेफोरखौ जाफुंहोनो थाखाय जोङो दिनै BJPखौनो सापर्ट होनांगौ होननानै जोङो धेमाजि डिस्ट्रिक्ट Ex NDFB नि जानानै जोङो थिरांथा खालामनाय जादों। मानो होनना बुङोबा दिनै गोजौनिफ्राय जेबो जोंनि सायाव जेबो निर्देश फैयाखै बा अर्डार फैयाखै। कंग्रेस बा BJPखौ होनांगौनि जेबो माबा फैयाखै। बेनिखायनो जोङो गावनो माने साननानै बा माबा खालामनानै डिसिजन लानानै बे थांखिखौ लानाय जादों। नाथाय माखासे माने मानसिया जोंखौ सन्देरफादों। बे बाथ्राया नंखाय। दाख्लै देखापामाव मोनसे माने जथुमा जादोंमोन मोनब्रै फेक्सनखौ लानानै, लोगोसे माने बेयाव सारेन्डारखौबो सोदेरनाय जादों। नाथाय बेयाव जोङो आफाद हिसाबैसो खौसे माने जोङो खौसे जागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय इलेक्सनाव सोरखौ भट होगोन बा सोरखौ सापर्ट खालामगोन बेनि सोमोन्दै जेबो डिसिसन जायाखैमोन। डिसिसन जायैसोनो बिथांमोना माने एडभान्सै माखासे प्रेस मिट होदों। बेखौ जोङो नुनानै दुखु मोनदों। बेनि थाखाय जोङो दिनै प्रेस मिट माने होनो गोनां बाध्यता जानाया। जोङो दिनै माने जोंनि बर'नि रायजोनि थाखाय बा बर' रायजो राजानि थाखाय जि गांनाय उखैनायखौ माने सुफुंनो हागोन होननानै जोङो दिनै NDFB आफादाव ओंखारलांदोंमोन। दिनै जोङो एसेबाबो माबा मोनसे होफैनो हागोन होननानै जोङो आसा दङ। लोगोसे जोंनि BTCनि बाहेरायाव थानाय बर' रायजो राजाखौ BKWACनि जेरै जोङो बर'नि माखासे माने हाबाफोरखौ मावफुंलांनो हागोन साननानै जोङो आसा दङ। बेनिखायनो जोङो BJP हान्जाखौनो जों सापर्ट खालामदों। मानो होनबा BJP हान्जायानो दिनै बर'नि मोनफ्रोमबो सुक्तिखौ खालामबोदों। BSनिफ्राय लानानै BTCनिफ्राय लानानै दिनै BTR सिम। बेनिखायनो जोङो दिनै BJPखौनो सापर्ट खालामदों। आरो लोगोसे आंनि बुंनांगौआनो जाहैबाय दिनै बर'नि मोनफ्रोमबो आफादा जोंनि BTCनि बाहेरायाव थानाय मोनफ्रोमबो आफादानो दिनै BJPखौ सापर्ट होदों। UBPनिफ्राय लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय आइजो अनसाय आफाद, लोगोसे बर' थुनलाइ आफाद, बायदि बायदि धोरोमारि गौथुम गासैबो खौसे जानानै दिनै BJP हान्जाखौनो सापर्ट होदों। बेनिखायनो जोंबो जनाय समाजनि जानानै बा धेमाजि डिस्ट्रिक्टनि जानानै BJP हान्जाखौनो सापर्ट खालामदों। दा बे समाव नोंथांमोनखौ जिहेतु मुं सुनानै बा नोंथांमोनखौ दंफायो होननानै जितु माखासे दैदेनगिरि बिथाङा NDFBनि दैदेनगिरि बिथांमोना गावसोरो गोसोबायदि माखासे खामानि मावबोदों। दिनै मोनफ्रोमबो हारिनि माहारियारि आफादफ्रा जितु खौसे जानानै दिनै खामानि मावदों। बेनि गेजेरावनो NDFBनि सानैसो मानसिया बा माखासे सुबुङा
बर'नि माखासे दा बर'नि हेंथा होनांगोन बे बर'नि हेंथा बायदि खामानि मावनाया बेसेबांसिम साक्सेस जागोन बा बिथांमोना मा मावफुंनो हागोन होननानै साननो हायो नोंथाङा? आंनि नुनायावथ' बियो साक्सेसआथ' जानाया बहुद गोजाननि खोथा मानो होनबा दिनै गभर्नमेन्टआथ' बिजेपिआनो फैखागोन दिनै बिजेपि गभर्नमेन्ट फैनायाव बिथांमोननि जिथुनाखि साननाय जिथुनाखि मावनाय बियो जाफुंगोन होननानै आं आसा खालामा बा खालामाखै। बे समाव बिथांमोना जिहेतु सानदों बिथांमोनहाथ' गावस्रानानै थांबाय हयथ' मानि थाखाय थांदों जानांगौ आरो थांदोंब्ला नोंथांमोना बिथांमोनसिम मा खावलायनोसै दानि समाव बिथांमोनखौ माबायदि जयै खामानि मावनो थाखाय खावलायो नामा? बिथांमोना माखासे माने दुखु मोननाय दङ होननानै आंनि सिगाङाव मिथिङाव फोरमायदों। दा